हेल' लोगोफोर, दिनै आइ बिमा लोखि फुजा। दिनै आं आइ बिमा लोखि मन्दिरनिसिम फैदों। लोखिखौ फुजिखायो अरायबो। जों बयबो बिदा फंबाय, आइ आफा, उन्दै गेदेर बयबो रायजो राजा खौसे जानानै आइ बिमा लोखिखौ जों फुजियो। दा नोंथांमोना नायलांबायल' था आरो आं देखायलांगोन। र' दलग लागोन फट' सेबखांनांगौ। फट' सेबनांगौ गाहाय थांनो। दाबो हाबैया सेबोदो जाबाय। मबाइलखौ नुखायो। आखायाव असेबो हरबानो जाबाय। माखौब्रा गेलेगासिनो दं जालांजों होनांगौ। मा बोखांबाय? नों थाङाखै थांबोदोंसो।